थौ सुदेम थांदोनि। गैला बियो सिखावानो लांमारबाय दे। मोननांगौबा मोनसिगौमोन दासिम। रावबो नुवाखैबो होननानै बुंबाय। थौदो थांसै थौ न'आव थौ। एसेबां मानसि दंमोन, एसेबां मानसिनि गेजेरावलाय माबायदि लांनो मोनखो दे बियो साइकेलखौ? रावबो नुवासैबोना। नुदोंमोनब्लाबो सुदेम, दा बयबो साइकेलखौनो बांसिन सालायखायोना। सोरबा सोरनि साइकेलखौ लाखौ रावबो बेबायदि आरो नायफ्लांबाय थायाना। गावनिनो होननानै सानबाय खोमा। सोरबा लादोंमोनब्लाबो नुदोंमोनब्लाबो गावनिनोखा बायदि मोनो आरो बेबायदि सिखाव होननानै सानफ्लांनाय जायाना। औ, बेबायदिनोथ' जानाय खोमा। नुदोंमोनब्लाबो रावबो हमस्लाबनोनो हायासै सिखाव होननानै। दे माथो खालायबावनो आरोलाय, गोमानांगौ लागाखामोन खोमा। लांबाय आरो सिखावा, उफाय गैला। बेबायदिनोथ' साननांसिगोन आरो सुदेम। थौ थौ थांसै न'आव, गारि हमनानैनो थांसै। गोबावबो जाबाय, नङाब्ला दालागै सहैसिगौ। औ, ए अबाव थांनो नागिरदों आब' गावदां? नै रा आबौआ बिमा बिफाखौ नायहैनो फैबाय खोमा होननानै बेखौनो नायनो होननानै फैदों। अबाव थांदों बिमा बिफायालाय? ओइ सगाव। ए आबौ गुथाल स्कुलाव थांबाय थादोंना? थांदाबाय। ए मोजां दे मोजां। बेनिफ्राय नोंखौ लांफायासै आइजो बाबाजों सगाव? आंखौ लांफायाखै। ए ओइ माबा आगै, बे दखान गंसेसो नायनो होननानै थांदोंमोन, बेनिखायनो लांफायाखै। ए दखान होनो नागिरदों नामा? मानि दखान? बै बिहामजोआ एसे एला माबायोना गस्लाफोर सुयोना, बेनिनो गंसे टेलर खुलिना होगोन होननानै माबा बिफाया बेखौनो सगाव गंसे दखान मोनगोन होननानै रायज्लायनो थांदोंमोन। ए दखान होगोन दे, हामगोन दे, मोजाङानो जाबाय माथो। दखान गंसे होनो हाबोला गावनि आखाइनि खामानि रोंगौबालाय माथो बेबायदिनो सोलिनो हागोन दे। औ बेखौनोथ' सानदों र' आगै, बेखौ साननानैनो बेखौनो एसे नायनोसै मा जायो। ए बेनिफ्रायलाय नोंसा रादायालाय फिसाज्लायालाय थासिगोनबा न'आवनो? थानायानोथ' जादों र' आगै, मा खालायोथाय। ए थाब्लानो जाबाय आरो न'आवनो दे। आरोलाय अबावथ' गुबुन जायगायावलाय थांबावनो, बेयावनो माबा माबि मोनसे मावनानै जाबानो जाबाय आरो। थांनो होनांलाहाय फिसाज्लाफोरखौ बेबायदि गोजानफोराव। औ बेखौनोथ' थांनोथ' होआखैमोन र' आगै, बाथ्राफोरखौनो खोनासङाना मा खालायोथाय। औहाय बेनोथ' गथ'फोराबो अबावलाय बिमा बिफाफोरनि बाथ्रा खोनासंनो, गावबा गाव गोसो बायदिसो मावो नङा होमबा? बाथ्राफोरखौबो खोनासङाना। औ बेनोथ'। ओइ सैमा, मा उन्दुगासिनो नोङो? उन्दुआ माथो खालायनो? माथो खालायनो? बेसेबां खामानि दङ, खामानि नागिरना मोनाखै नामा नोङो मुरख' साला? खामानि मावनांगौ आंलाय, आं जिराय जिराय जानो थाखायसो बे न'आव फैदों, खामानि मावनो फैदों नामा? ओइ साला मोसौ मुरख' साला खर' गोबोरखिग्रां, बे खामानिखौ बुंदों नामा आङो? ओजों फै, खाथियाव फै। माबायदि खामानि आफा, बुजियाखै आङो। आंनि फिसाया मोसौ मारलै साला। ओरै फै, मा खालायनांगौ बुंनि आं। ए आफा, आं मोनथियाखैमोनानो, खर'आवनो फैयाखैमोन। आं हाला मावो आं फाला फाला। अ नै दासो सफैबाय। दासो आं दहायनिफ्रायनो नेदों। दहायनिफ्राय नेनाय। थौ थौ न'आव थौ। हा साइकेलालाय अबावथ' गारबोखौ? आयै साइकेला गोमाबाय। हे मा? आयु माबोरै गोमानो मोनखौ साइकेलालाय? आयै आंनो साइकेलखौ थाला मारियाखैमोन, थाला मारिनो बावदोंमोन आङो, सोरबा लानानै थांबाय। भगबान सोर फाफि थैनो रोङिया बे साइकेलखौ खावनानै लांखौ? आंनो बिहामजोआ बेसेबा खस्थ' खालायनानै लादोंमोन मालाय बिहामजोआ। नोंबो साइकेलखौ थाला मारिनोसो बावबाय, दाबा सोर फाफिया लांखौ? आयै खाथि खालाफोरावबो नागिरदोंमोन, मोनासैयानो, रावबो नुवाखैनो लांनाय। नोंबोलाय मानोथो साइकेलखौलाय थाला मारिदि? बेसेबा बिदि बावगारो आरो साइकेलखौनो बेबायदि दोनखाया मानसिफोरा मालाय सिखाव जानायखायनो नों आरो थालाखौनो मारिनो बावो। बे साइकेल गंसेखौनो बिहामजोआ लानो थाखाय बेसे बोसोर जुजिनांगौ जादोंमोन, बेसे खस्थ'यैसो लादोंमोन, दिनै सेकेन्डआवनो खोमा होबायना नोङो। आयै, आङो बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन। बे साला फाफियाबो जोंहानि साइकेलखौसो खावनो मोनदों। जोंहानि साइकेलखौ जेरैबायदि खावनानै बेबायदि खालायदों, गावाबो माब्लाबा माबा खावजागोन र' बियो, दोखो बुगोन र' बे सिखावखौ, लोगोल' मोनथों आङो। माब्लाबा सोरनिबा साइकेल खावदों होननानै मिन्थिबा आंनो थांग्रोगोन बेखौ, सेन्देलजों सोबागोन आं बेखौ। मालायनि खस्थ'फोरखौ बुजिया, मालाया खस्थ'यै लानाय बुस्थुफोरखौ बेबायदि सेकेन्डआवनो खावनानै फानहैगोन, जागोन लोंगोन। बे फाफि सिखावफोरा खामानि मावनाथ' जानो रोङा, गावबा गाव खस्थ' मावना जानो रोङा, मालायनि खस्थ' मावनानै जानायफोरखौबो बेबायदिनो खावनानै साला बेबायदि खालायो बिसोरो। एखे र' माब्लाबा हमनानैल' मोनथो बिगुर जिहोग्रां। साला सुदेमनि साइकेलखौबो आंसो खोमानाय बायदि जाबायलै। दिनैनि सानानो गाज्रिमोन खोमा। र' मबाइलखौबो नायनि, रितुआबो बेसेबा फन हरदोंमोन, मानो हरनायमोनथाय? फनबो खालायनाय जायाखै, फन खालायनो र' खेबसे। अ हेलौ रितु। हेलौ, नों मानो एसेबां फन खालायबाबो हमा? आं एसे बिजि दंमोन, आंबो खालायदोंमोन माथो, नोंलाय मानोथो रिसिभ खालायदि? आंबो नोंनो मोनसे मोजां बाथ्रा माने गुड निउस दङ मोनसे, बेखौसो खोन्थानो फन खालायबाय दंमोन आङो। गुड निउस? मा गुड निउस दं नोंहालाय? आलासि फैदों जोंफोरनियाव। सोर आलासिलै? आलासिनि महर मोखांखौ नुफेराखैमोन माथो, सोर आलासि फैदों? आं एसेबां बोसोर थाबाय माथो सासेबो आलासिखौनो नुवामोन। सोर नुजाफैगौ, सोर जोनोम जाखौ बेलाय, सोर आलासि? हाला दादै दे, नोङो नुवाखैबो आरो जेनेबा खोन्थाफेराखैमोनबो, आंबो गोसोखांफ्लाङामोन ना। सानै फैदों आलासिया, हाला दादै आरो बिनि फिसाज्ला। सोर हाला दादै बेलाय? अबेनि मानसि बेफोरलाय? सोर हाला दादै बेफोरो? आगोलनिलाय मानो खिन्थायाखैमोन नों आंनो? माब्लानि आलासि बेफोरो? धं गैयै बायदिनो माब्ला जोनोम जाखौ गोदाननोलाय? गिनायसो मोनदोंलै आङो बेफोर मानसिखौ। मानो थानो होनांगौ, मानो आलासि जानो होनांगौ? थांनो हो। मा रायज्लायदों खोनासंखोमानो र'। जेबो नङालै दादाय, जोंफोरनि न'नि मानसि बायदिसो, पापानि लोगो, उन्दै समनिनो पापानि बेस्ट फ्रेन्डमोन। हे, जोंफोरनि बाथ्रा मायबा बुंदों नामा? मालानि मा बेस्ट फ्रेन्ड बेलाय? मालानि मा? आगोलाय माथो नुजायामोनानो, दा आं गैखाय मानो फैदों बेफोर मानसिफोरा? फोथायनाय मोनालै आङो मानसिफोरखौ। थांनो हो माबोरै, थांनो होनाङा। जेबो नङालै दादाय, बेसेबा मोजांखा, आंखौ बेसेबा अनखायो। थाबोलाबो जेबो नङा, मानो बेबायदि सानदों नोङो? बिसोर गाज्रि मानसि नङाथ', दादै हालायाबो मोजां आरो बक्सियाबो मोजांसो। ए, आंखौ मोजां बुंदों। र' आंबोबा माथा गरम बायदिलै, बे खानिनि सिगाङावलाय मानो एरसोनांगौ जादों? बेलाय माथो नुखाया। थै, आं हले मोजां मोनाखै दे बेफोरखौ रितु। सोर माब्लानि मा मानसि खोनायाफेरा मेनायफेरानो अबेनिफ्राय फैदों? आं मोजां मोनाखै दे बेफोरखौ। माबार माबार थांनो हो बिसोरखौ, थाबाय थानो होनाङा जोंफोरनि न'आव। बे नङा, आं बुंनायखौ मोजाङै गोसो हो। दे जेबो नङा दे, दे दोनथ'। सोर माब्लानि मा मानसि बेफोर साला, गिनायसो मोनबाय आं बेफोरखौ। ओरैनो मेगन नुखायै मानसि, बेयाव आरो सानै सानै हौवा मानसि फैदों। आलासिसो मा आलासि, मा थगायनानैसो फैदोंथाय? खोनाफेरा खोनाफेरानो सोर बेफोरो? आइ, साइकेलाबोथ' गोमाबायानो, बेनिफ्राय दखानालाय माथो जाखौ? आयै, दखानखौ मोनबाय। ए, दखानखौ मोनदों। आंहालाय माथो साइकेलखौ गोमानायखाय दखानफोरखौबो दखानजों रायज्लायासैनो नामा? दे दे हामबाय दे, मायबाथ' मोनसे मोजां जाबाय। ए, बेनिफ्रायलाय माब्ला माब्लासिमथ' हैनो हागोननो मायबा बेफोरखौ बुंदों? आरो फैसाफोरालाय माथो रायज्लायखौ? फैसाखौ होजोबाखै आयै, रादाया 2 सानथामनि उनाव होजोबगोन होननानै बुंदों। ए दे। बेनिफ्राय आरो बिगोमाया बुंदों आरो नोंसोर गावनि बायदि गोसो फैनो हागोन होननानै। रादाया बुंदों आरो बे दानसेनि गेजेरावनो दखानखौ कमप्लिट खालामनानै होगोन होननानै बुंदों। दा मा खालायोथाय बिसोर। दे जागोन दे, लासै लासैनो। औ।